गुड मर्निं लोगोफोर बे समाव फुंनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय बे समाव आपकामिं माखासे इम्पर्टेन्ट एग्जामफोरनि थाखाय आङो जोबोरैनो बेहाय इम्पर्टेन्ट माखासे जिके लाना फैदों बेखौ नोंथांमोना नायगोन होननानै आं आसा खालामबाय आरो जिबायदि आं बेयाव कुइसन दानदों बेफोर गासैबो माने इम्पर्टेन्स आं सिगांनिफ्राय कालेक्ट खालामजोबनाय सिगांनि कुइसन पेपाराव फैजोबनाय बे प्रिभियास इयारनि आरो जि माने गले गले फैनाय बेफोर कुइसन आं बेखौ नागिरनानै आं बे समाव 10टा आं कुइसनखौ कालेक्ट बानायदों आसा खालामो आपकामिं फरेस्ट गार्ड आरो फरेस्टार जेल वार्डार बायदि बायदि एग्जामनि थाखाय बे जोबोर इम्पर्टेन्ट बेनि थाखाय आं बे जिकेखौ आङो नोंथांमोननिसिम आं आगारनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बेखौ नायगोन 1 नम्बर कुइसनाव दङ हु इज द अथर अफ वन्दे मातरम वन्दे मातरमखौ सोर लिरदोंमोन बेयाव अपसन मोनब्रै होनाय दङ 1 नम्बर अपसनाव रबीन्द्रनाथ टेगर बिआव जवाहरलाल नेहरू सिआव बंकिम चन्द्र चेटार्जी आरो डिआव सुभाष चन्द्र बस बेवहाय सी नम्बरा कारेक्ट जागोन बंकिम चन्द्र चेटार्जीया वन्दे मातरमखौ लिरदोंमोन दानिया नेक्स्ट कुइसनाव फैदो 2 नम्बर कुइसन करम पुजा एन्ड टुसु पुजा आर सेलिब्रेटेड बाय व्हिच ट्राइब करम पुजा आरो टुसु पुजाखौ सोर फालियो बेवहायबो मोनब्रै अपसन दं बेवहाय थार्ड अपसन कारेक्ट एन्सारा जागोन टी ट्राइब्स डी नम्बर अपसना कारेक्ट टी ट्राइब्सआ बे फुजाखौ फालियो दानिया 3 नम्बराव फैदो सात्रिया वाज गिभेन द स्टेटास अफ क्लासिकेल डान्स इन द इयार अफ सात्रियाखौ माब्ला क्लासिकेल मोसानाय महरै गनायथि होदोंमोन बेवहाय मोनब्रै अपसन दं 2000 दङ 2001 आरो 2002 आरो 2003 बेनि थार फिननाया जागोन 2000 मायथाइयाव सात्रिया डान्सखौ आसामनि बे सात्रिया डान्सखौ क्लासिकेल डान्स महरै गनायथि होदोंमोन सरकारा दानिया ब्रैथि सोंलु दङ द हेडक्वार्टार्स अफ द इउनेस्को इज लकेटेड इन इउनेस्कोनि गाहाय मावख'आ दङ बिनि थार फिननाया जागोन डिआ पेरिसाव दङ इउनेस्को माने बिनि फुल फर्मआ जाहैबाय इउनाइटेड नेशन्स एडुकेशनेल साइन्टिफिक कालचारेल अर्गानाइजेशन बेखौ 1945 मायथाइयाव 1945 मायथाइयाव दानाय जादोंमोन दानिया नेक्स्ट कुइसन द उपनिषद आर द उपनिषदआ जाबाय ए नम्बराव दं ग्रेट इपिक्स बिआव दं स्ट'री बुक्स सिआव दं सर्स अफ हिन्दु फिल'सफि बिनि कारेक्ट एन्सारा सी नम्बरावनो दङ सर्स अफ हिन्दु फिल'सफि बेनो बिनि थार फिननाया सिआ दानिया नेक्स्ट 6 नम्बराव फैबावदो श्रीमद शंकरदेव वाज बर्न इन द इयार श्रीमद शंकरदेवआ जोनोम जादोंमोन ए नम्बर दं 1439 बिआव दं 1449 सिआव दं 1499 डिआव दं 1539 बिनि थार फिननाया जाहैबाय बि नम्बरा जागोन 1449 1449 मायथाइयाव बियो नगावनि बरद'आयाव जोनोम जादोंमोन बेनो नेक्स्ट नम्बर कुइसन द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया वाज एडप्टेड अन बेयाव मोनब्रै अपसन दं बे मोनब्रै अपसननि गेजेराव थार फिननाया जागोन सी नम्बर अपसना 26 नभेम्बर 1949 बे समाव गनायथि होदोंमोन भारतनि संबिजितखौ आरो मोनसे बेबायदिनो एखे सोंलु फैबावो फर्स अन नाय द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया वाज फर्स अन बिदि होनबा फर्स अन बा 26 जानुवारि 1950 नेक्स्ट कुइसन 8 हु इज नन एज द फादर अफ इन्डियान कन्स्टिटिउसन भारत संबिजितनि फादर होननानै जों सोरखौ मिथियो दा बेवहाय दङ थार फिननायाथ' ए नम्बरावनो दं बेवहाय डक्टर भीमराव आम्बेडकार माने बि आर आम्बेडकार बेनो कारेक्ट एन्सारा जोङो डक्टर बि आर आम्बेडकारखौनो जोङो फादर अफ इन्डियान कन्स्टिटिउसन होननानै मिथिनाय जायो नेक्स्ट 9 नम्बर कुइसन हु वाज द फर्स्ट इन्डियान टु इउज द वर्ड स्वराज इन 1906 AD 1906 ख्रीष्टाब्दआव भारतनि सोर स्वराज सोदोबखौ बाहायजेनदोंमोन ए नम्बराव दं गपाल कृष्ण गोखले बि नाम्बाराव दं बाल गंगाधर तिलक सी नम्बराव दं दादाभाई नौरोजी बे सी नम्बरानो कारेक्ट एन्सार दादाभाई नौरोजियानो गिबि फार्स्ट टाइम स्वराज सोदोबखौ बाहायजेनदोंमोन फैदो जोबथा कुइसन नम्बर 10 हु हेज कम्पज द गायत्री मन्त्रखौ सोर रनसायदोंमोन बेवहाय मोनब्रै अपसन दं ए नम्बराव दं बिश्वामित्र बि नम्बराव दं इन्द्र सी नम्बराव दं तुलसीदास डि नम्बराव दं वशिष्ठ बेवहाय थार फिननाया जागोन बिश्वामित्र ए नम्बर कुइसना कारेक्ट बिश्वामित्रआ गायत्री मन्त्रखौ रनसायदोंमोन बेखिनियानो लोगोफोर गोजोन्थों आरो नेक्स्ट माखासे इम्पर्टेन्ट बेबायदिनो कुइसन लाबावगोन मोजां मोनोबा लाइक होदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो जय बर' हारि